मोनसे दैमानि सेराव गंनै दैहु दोननाय जादोंमोन। गंसेया हानि, गंसेया पितलनिमोन। बै समावनो दैबाना जाबाय आरो बिसोर दैहु गंनैयाबो दैबानाजों गोजावलांगासिनो दंमोन। बोहैलांबाय थानाय समाव हानि दैहुआ पितलनि दैहुजों गोजानाव थानो सानलांदोंमोन। अब्ला पितलनि दैहुआ बुंबाय, "नों थाखि लोगो, आं नोंजों सौग्रावा।" मोनथिगौ लोगो, नों आंखौ गोसो जानानै सौग्रावनाय नङा। नाथाय खरा दै बोहैनायनि जाहोनाव जों सानैजों थाबैनो सौग्रावगोन। आरो बिदि जायोब्ला नों सानाब्लाबो आं नोंजों सौग्रावगोन आरो आं बासिनाय नङा आरो आं गोदोलांगोन। बेनि थाखायनो जोङो आलदा आलदा थानाया साबसिन। बे सल'जों जोङो बेखौनो गियान मोनोदि जायजों नोंहा खहा जागासिनो दङ बेजों गावस्रानायानो मोजां जागोन। बेयाव समाव नोंनि लोगोआनो जाया मानो। बे सुंद' सल'खौ खोनासंनानै मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै होदो आरो आंखौ सापर्ट खालामदो। नेक्स्टआव नोंथांमोना माबायदि सल'खौ खोनासंनो मोजां मोनगोन बेखौ कमेन्ट बक्सआव लिरनानै आंनो फोरमायहरदो। गोजोन्थों। जय बर' हारिनि।